हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि एस ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय लोगोफोर। नै दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय आं गोबाव समजोंबाबो नोंथांमोननि सेरावहाय गोदान मोनसे भिडिअ' लानानै फैलायबाय। दाखालि बैसागोआवहाय जों गामियाव फांसन जादोंमोन नालाय बेवहाय जोंहानि न' खाथिनिनो आंनि बिजावजालिजों आंजों मोसादोंमोन। ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ'खौ लाबोनाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना बयबो नायब्लानो जाबाय, मोजां नुदोंब्ला बयबो लाइक शेयार साबस्क्राइब बानायनानै होबानो जाबाय लोगोफोर। बिदिब्ला आं भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै, नोंथांमोना नायलांदो। गोबाव समजों होदोंब्लाबो नोंथांमोना नायालासिनो थानाङा, बयबो नायलां। दानिया आं भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दानि लोगोफोरजों आं लाजिलायलाङोहाय फांसनबो दंमोनदां, बैसागोआवनो लाजिया नामा फै। माथो बिनानाव मोनसोलाय सफैबाय, बैसागु जादों नामा नोंसोरबो? औ आदा, जोंबो बैसागु जागासिनो दंथारो। आयौ सासेया ना दांगा माबायदि सुथलाथारहाय। हाय फाग्लि, खोनालायलांबायसोदां। खोनादा खोनाहाय।
मिलाय